Nanya nyari baji, mukang lain nyari baji, naik saja. Hah? Dia cerita. Qua bao nhiêu quá. Dạ, quay. Bùng lên lên. अरे बुढ़ा तला पैसे दादी तला ते तुम नहीं क्या रिलीज करी चलो रिलीज करी jaga sodong naga sih ka tisha din long yang belai खामानि को नखा सागानि आथुकुरि दाल साल क्लेमा हाइके गोबां मा सालरुमै तिनि दादा गथ अकराको गरम गोनां तिनि जदुमोहन जमतिया जदुमोहन जमतिया ब मिया लांमा चौजाखा बनि बागै जों त्रिपुरा मथानि एंगै एदिसि हापांगै बेलेगै खादुमानि जानांगौ ब खरकसा त्रिपुरा साद फानो मोथांनानि बागै आसायमानि सिमि म लाइनाव दंगै जोंनो गोबां मा लामा फुनुग्लांखा बिनि आत्ता शान्ति दंथों नखंनि बिहि बोसाजो बोसाला सुख सारकनोबो बरकनो जों बर खादुमा हायकेनो जों खादुइ दङ हिसाबाव आमति हाइबराव ताई कताल खायमानानि खूब कठिनंनाय त्रिपुरा हास्टेव करबुक आमचायो खरकसाचिनि गार्जेन जों गोमाखा अबताय बिफिलमानानि मुगैया
जों बेलेग खाखामो दङ जाय हक मजारावो बिनि फेमिलि मेम्बार्सनो जोंबो खादुयै दङ नरगै बाक्सा होनाय साहरै बिनि आत्ता शान्ति दंथों जाय अय आमथायनि जत' ताखु बुकुरनो जों जतनो खादुयै दङ सावैनो आं मरदनि एसेसो कक खालामनो थाखा